25 जितु BTC নির্বাচনৰ जितु কেণ্ডিডেট এটো আমি অতি সোনকালে ঠিক কৰিম বুলি আজি আলোচনা হৈছে আৰু জনে জনে খেলিব ইচ্ছা আছে অহাকালি পৰাই টিকেটটো বিচাৰিব পাৰিব আৰু ফিজটো 2 লাখ চেকত দিব লাগিব এটো কেছ টাকা নহয় বাই চেক আমাৰ দলত মানে ডোনেশ্যন দিব লাগে জনে জনে কেণ্ডিডেট বিচাৰিছে এইটো জানুৱাৰী মাহৰ 15 তাৰিখৰ ভিতৰত হেক দিনা ৰাজনৈতিক বজাৰ আৰম্ভ কৰিছে বিপিএফে এনেকা যদি মাৰ্কেটিং কৰে এনেকা যদি প্ৰফেশনাল পলিটিক্স কৰে তো ৰাজনীতিটো এনেকুৱা লাইনতে যাব ৰাজনীতিটো কিনা বেচা হ'ব নালাগে ৰাজনীতিটো দাম দৰ হ'ব নালাগে ভাল ব্যক্তিজনক টিকেট দিব লাগে ভাল ব্যক্তিজনক সুযোগ দিব লাগে আৰু হাগ্ৰামা মহিলাৰী ডাঙৰীয়ে যিটো মাৰ্কেটটো ওপেন কৰিলে তাতে আপুনি গম পাই গ'ল যে হাগ্ৰামা মহিলাৰী কিমান চিন্তা কৰিব পৰা এজন ৰাজনীতিক নেতা হয় मानगोनां हाग्रामा महिलारी बिथाङा पलिटिकेल फिल्डआव बेसेबां साननो हानाय गोहोनि मानसि बेफोरबायदि बाथ्राखौ बुंदों दिनैयो मानगोनां प्रमद बर' बिथाङा आरो बिथाङानो जोंनि दा समनि BTCनि CEM जानानै दङ दिनै जाय चेयाराव जिरायनानै जाय पस्टआव थानानै मानगोनां प्रमद बर' बिथाङा पलिटिकेलि माखासे बाथ्राफोरखौ बुंबाय थानो चान्स मोनदों सुबिदा मोनदों सोरनि थाखाय मोनदों दिनै मानगोनां हाग्रामा महिलारी सारनि थाखायसो दिनैयो नोंथाङाबो बे पस्टआव बे जायगायाव थानानै पलिटिकेलि माखासे डायलगफोरखौ मारिनो चान्स मोनबाय दङ दिनै मानगोनां हाग्रामा महिलारी बिथाङा 2003 BTC एकर्डनि गेजेरजों जोंनि BTCआव फार्स्ट टाइमनि थाखाय पलिटिकेल सिस्टेमखौ लाबोआमोनब्ला नोंबो दिनैनि बे स्टेजआव पलिटिकेल सासे लिडार जानाय नङामोन आरो पलिटिकेलि गभर्नमेन्ट रुलिं सालायनो हानाय चान्स सुबिदाखौ नों मालाबाबो मोननाय नङामोन दिनै बेफोरबायदि लिडारखौ जाय लिडारानोखि जोंनि BTCआव फार्स्ट टाइम BTC एकर्डनि गेजेरजों पलिटिकेलि गभर्नमेन्ट रुलिंखौ लाबोजेननो हादोंमोन दा बैफोरबायदि लिडारखौसो नोङो मैया दाखालि पलिटिक्सआव फैखांनायनि उनावहाय हाग्रामा महिलारी बिथाङा पलिटिकेलि बेसेबां साननो हानाय गोहोनि मानसि ना बिथाङा 17 इयार्स जोंनि BTCखौ सालायबोबाय आरो बिथांनि बे 17 इयार्स BTC सालायबोनायाव जोंनि बे BTC ओनसोलजों लोगोसे आउट अफ BTCनि बाहेराव जेसेबांखिनि जोंनि बर' फिसाफोर दं बर' एरियाफोर दं बारंबार मोनसे बाथ्राखौ बुंबाय दं आङो जोंहा थोजासे डेभेलपमेन्टखौ खालामनानै लानो हायाखैब्लाबो सोरजिनानै लानो हायाखैब्लाबो जोङो जोंनि नांगौखिनि सोलिनो आन्था डेभेलपमेन्टखौ बिथां मानगोनां हाग्रामा महिलारी सारनि दैदेननायनि समावनो मावनानै लानो हादों मिथिबाय जेब्ला 17 इयार्स गभर्नमेन्टखौ मानगोनां हाग्रामा महिलारी सारा सालायबाय दंमोन ना बेवहाय BJP पार्टिया जोंनि BTCआव गोहोम खोख्लैनो हायाखैमोन नाथाय नोंथां मानगोनां प्रमद बर' बिथाङा 2020 BTR एकर्डनि गेजेरजों BTC पलिटिकेल सिस्टेमाव आगान होनाय लोगो लोगोनो दिनैयो BJP बायदि मोनसे पलिटिकेल पार्टिया जोंनि BTCआव 9टा सीटखौ जायगा आवग्रिनानै बिसोरो देरहासार जानो हालांदोंमोन नाय आरो बैफोर माखासे पलिटिकेलि षड़यन्त्र गेमखौ जोंबो मिथिजोबनानै दङ सोरनि दारै जानाय बेनि आन्दोआव सोरनि आखाइ दं जोंबो रायजो राजाफ्राबो हमदांनो हानाय गोहो दङ जोंबो दायो मिथिजोबनानै दङ मिथिबाय मोनसे समाव जों ओरैबायदिबो बाथ्रा खोनादों हरसेनि गेजेरावनो बिबारनि सावगारियाव थु होननायबो जों बाथ्राखौ खोनादों आरो बैफोर अर्डार होग्रा बिथोन होग्रा जोंनि हारिनि पलिटिकेल लिडारफोरा पलिटिकेल लिडारनि सामसागिरिफोरा बै रायजो राजानि बेसेन गोसा भटखौ बै गुबुन पार्टिनो फानखुमानानै बिसोरनि बेसेनखौ बिसोरो गावबा गावनि पकेटाव सोनानै उल्लु उल्लु जाबोगासिनो दङ मिथिबाय बेखायनो दा समाव रायजो राजाफ्रा एसे नोजोर होनानै नायनाया मोजां जागोन जाय लिडारनि दैदेननायावखि जोंनि माखासे थासारिफोरनि आबहावाफोरा गुबुंले जानायनि चान्सखौ सुबिदाखौ मोनबाय दङ बैफोरबायदि लिडारखौ जों मालाबाबो चान्स होनाङा स्कप होनाङा मिथिबाय दिनै स्टेट गभर्नमेन्टनि सोरबा लिडारा BTR एकर्डनि गेजेरजों लाबोनाय मावफुंजानो गोनां मावफुंनानै लानो गोनां दफाफोरखौ 2025 मायथाइनि गेजेरावनो मावफुंजोबनानै होगोन मावफुंजोबनानै होसिगोन बेफोरबायदि बाथ्राखौ दिनै एबसुनि सोरबा लिडारा जों रायजो राजानि सिगाङाव फोरमायथिनानै होयो नाथाय मोजांनि बाथ्रा जोबोद मोजांनि बाथ्रा जायफोर दफाफोरखौ जों लानानै फैदों बैफोर दफाफोरखौ थारैनो 2025 मायथाइनि गेजेराव जुदि मावफुंजोबनानै लानो हायोब्लाथ' जोबोद
गोजोनथावनि बाथ्रा नाथाय बे बाथ्रानि आन्दोआव आरोबाव फिन जोंनि बर' माहारिनि रायजो राजाफोरखौ थगायनायनि माबा मोनसे पलिटिकेल जुदि इस्यु दंब्ला बे मावफुंनाय खामानिया बे 2025 नङा 30-40 बोसोर जालांबाबो मालाबाबो जाफुंनाय नङा जुदि थारैनो पलिटिकेल इस्यु दंब्लाथाय पलिटिकेल इस्यु जुदि गैयाब्ला बियो जाफुंगोन मिथिबाय रायजो राजा नोंथांमोन आरो बेनि फोरमानखौ बे फैबाय थानाय 2025 मायथाइयाव जों गासै बर' फिसाफ्रा रोखा फोरमान मोनगोन बे टिकेटनि बेलायावनो ओरैबायदि बाथ्राखौ जों खोनानो मोनो जाय मानसिफोरा इलेक्शन गेलेनो थाखाय टिकेट बिनो थाङो बैसोरजों माने माखासे पलिटिकेलि दालालिफोरा नांनानै थायो जेरावनोखि इलेक्शन जुदि गेलेनो गोसो दंब्ला टिकेटखौ जुदि नांगौब्ला नोङो CM नो 10 लाख होनांगोन सोरबा EM नो नों 10 लाख होनांगोन आरो बै CM EM नि माने सामसागिरिफोरनो नोङो 1 लाख 2 लाख होनांगोन नाय दालालिया बोरै जाना थांदों दिनै अपेन बाथ्राखा खुला खुलि बाथ्रा बिदिसो जानांगौ बि जाबाय गावबागाव पलिटिकेल पार्टिनि नेमखान्थिनि माखासे रुल्सफोर बेवहाय जोंहा बाजानांगौनि बुंनांगौनि जेबो दरखार गैया आरो बे मोनसे पलिटिकेल इस्यु नङा बेहा मालाय गावनि पलिटिकेल पार्टिनि माखासे सिस्टेमफोरखौ रुल्सफोरखौसो ससियेल मिडियानि गेजेरजों अपेन बुंथिनानै फोरमायथिनानै होदों नंगौना नङा रायजो राजा नोंथांमोन हायोबा नोंसोरबो खालामनानै ला बेवहाय जा बाजानांगौ बा बुंनांगौ जा जेबो दरखार गैया जेसेबांखिनि लिडार आरो पलिटिकेल लिडारफोर दङ आरो बैफोर लिडारनि जेसेबांखिनि सामसागिरिफोर दङ ना मोनसे बाथ्राखौ गोसोआव लाखि फार्स्ट अफ अल मानाव गेदेर रन्जन दैमारि सारखौ लानानै BTC पलिटिकेल सिस्टेमाव पलिटिकेल इस्यु खालामनो दा नाजा NDB ब्रादार्सफोरखौ लानानै पलिटिकेलि इस्यु खालामनो दा नाजा पलिटिकेल फिल्डआव पलिटिकेल लिडार जाफैबायब्ला पलिटिकेल रुल्सनि गेजेराव पलिटिकेल बेन्दोंनि गेजेराव पलिटिकेलि जेसे हागौ नोंसोरो डिबेट खालामो ना पलिटिकेल गेम खालामो नोंसोर खालामलाबाय था बेवहाय जोंहा बुंनो गोनां नोजोर होनो गोनां जेबो बाथ्रा गैया नाथाय बै खानानै दोननाय जितु सीमा बाउन्डारि बा बेन्दोंफोरखौ क्रस खालामनानै जायफोर लिडारफोरा गावबा गावनि पलिटिकेल केरियारनि सार्थबादिखौ लाखिनानै पलिटिकेल गेम प्ले गेलेनो फैगोन बै लिडारा एसेबां इजि खारग'नाय नङा एसे सांग्रां जाखा बी एलार्ट बे BTCनि पलिटिकेल सिस्टेमाबो रावनिबो बिमा बिफानि गालांखानाय सम्पति नङा बे सम्पतिया बुहुमाव थानाय जेसेबांखिनि बर' फिसाफोर दङ साफ्रोमनिबो सम्पति बेखायनो साफ्रोमबो बर' फिसाफोरा सोरबा सिस्टेमनि आउटआव बाथ्रा बुंदोंबा खामानि मावदोंब्ला बैखौ आसि थुनानै डाइरेक्ट सोंखारिनो हानाय मोन्थाय दङ आरो बे बाथ्राखौ जेसेबांखिनि लिडारफोर दङ गोसोआव लाखिनाया मोजां जाहोगोन आरो फैबाय थानाय जोंनि BTC बिसायख'थिनि बाथ्रा दिनैयो मेजरलि मा बाथ्राखौ जों नुनो मोनबाय दं मिथिगौना जिहेतु आपकामिं 2025 BTC बिसायख'थिया बांद्राय गोबाव गैखाला नंगौना नङा इटिआर एकर्डनि दफाफोरखौ लानानै जोंनि BTC पलिटिकेल सिस्टेमाव पलिटिकेलि इस्यु खालामनानै रायजो राजाफोरनि गोसोखौ माबोरैहाय माने फिदिंनो हागोन फिदिंनो हाया बेफोरबायदि माखासे नुथायफोरखौ जों नुगासिनो दङ एक्चुअली बियो जोबोद मिनिथावना मोनसे बाथ्रा जेरावनोखि मोनसे बाथ्राखौ आं बुंगोन दिनै रायजो राजाफोरनि सिगाङाव दिनै 4 years कमप्लिट जालांबाय मानगोनां प्रमद बर' बिथांनि दैदेननाय गभर्नमेन्टआ बे समसिमहालागै जोंनि NDB ब्रादार्स मोननि जाखिनि मोननांगौ मोनथायफोर दङ दिनै खावसेया मोनबाय आरो खावसेया मोनाखै आरो मोननो थाखायनो बैसोरनि न'खरनि फेमिलिफोरा दिनैयो निउस मिडिया पर्टेलनि हेफाजाब लानानै बाथ्रा बुंफैनो गोनां जानानै फैदों अब्लाबो थाखानाय दानि लिडारफोरा नुबाबो नुयै बायदि खोनाबाबो खोनायै बायदि जानानै बिसोरखौ नेग्लेक्ट खालामगासिनो दङ मोनथिनानै मोननाय बायदिब्ला स्पेसियली NDB ब्रादार्स मोननि थाखाय जाखिनि रिहेबिलिटेशन मोननांगौ दङ एक्स ग्रेसिया जेसेबांखिनि माने मोननांगौ दङ बैफोरनि थाखाय स्पेसियली अलरेडि बाजेटआनो बा एमाउन्टआनो फैखांजोबखाबायमोन नाथाय अब्लाबो मानि थाखाय मा जाहोनाव खावसेनो होखो खावसेखौ आद्रा दोनलांखो आरो मोनसे बयनिख्रुइबो दुखुनांथावसिन बाथ्राया मा दिनैसिमबो जायफोर NDB ब्रादार्स मोननि न'खरफोरा मोननांगौ मोन्थायखौ मोनाखै मुंख्लं जालांनाय NDB ब्रादार्स मोननि न'खरफोरा गावसोरनि मोननांगौ मोन्थायखौ मोनाखै बैफोरनि न'खरनि फेमिलिफोरा गार्जेनफोरा बिमा बिफा मोना बिदा फंबाय मोना दिनै सोरबा CM नाव सोरबा EM नाव बा सोरबा लिडारनाव गावसोरनि मोननांगौ मोन्थायनि थाखाय होसो होसो थाङै थाङै सोंदाव होयो नाथाय अब्लाबो गोबांखौनो माने नेग्लेक्शन खालामहरनायखौ जों नुनो मोनदों
अब्ला बेसे दुखुनांथाव बाथ्रा बेफोर बाथ्राफ्रा दिनै बैसोरनि फिसायानो बैसोरनि बिदायानो बैसोरनि फंबायानो जोंनि हारिनि थाखाय हारिनि रैखाथिनि थाखाय गावसोरनि न'खरखौ बावगारनानै गावसोरनि बिमा बिफाखौ बिदा फंबाय बिब' बिनानावखौ दिनै बावगारनानै आखायाव आइजें लानानै अनलि वान मोनसेल' रिजननि थाखाय दिनै हाग्रा फारसे थाहैदोंमोन मा जोंनि हारिखौ रैखाथि होनो थाखाय दिनै बैसोरनि न'खरनि फेमिलि मेम्बारा गावसोरनि मुंख्लं जालांनाय फिसानि मोननांगौ मोन्थायनि थाखायबो जुदि सोरबा इएमनाव सोरबा सिएमनाव होसो खारथिं जुदि खौरां लाहैबाय थानो गोनां जायोब्ला अब्ला बेनिफ्राय दुखुनांथावसिन आरो मा बाथ्रा दंबावो दिनैयो जेसेबांखिनि पलिटिकेल लिडार दं जोंनि हारिनि गेजेराव साफ्रोमबो पलिटिकेल लिडारानो जोंनि हारिखौ लानानै संग्राम खालामबोनाय साफा नेता अब्ला बैसोरनि गोसोआ माबायदि नाय गोरों जाबाल' जाया डिग्री थाबाल' जाया नोंनि गोसोआबो नोंनि साननो हानाय गोहोआबो क्लिन जानांगोन मोजां जानांगोन समान मोनथायनि जानांगोन मिथिबाय नोङो PhD डक्टरेट MA BEd पास जाबानो नोंखौ गोरों होननानै बुंजाया नोंनि माखासे आसारखान्थि नेमखान्थिखौबो नायनो गोनां गोबां माने बाथ्रा दङ नंगौना नङा रायजो राजा नोंथांमोन दिनै NDB फेमिलिनिफ्रायनो मानगोनां गबिन्द बसुमतारी सार दङ मानगोनां रनजित बसुमतारी सार दङ मानगोनां बि सावरायग्रा सारमोन दङ आरो बिथांमोनानो दिनैसिमबो दासिमबो जोंनि गभर्नमेन्टखौ सालायगासिनो दङ नाथाय अब्लाबो गावसोरनि एनडिबिफोरनि माखासे जेंनाफोर जायफोर जेंनाफोरा दिनैसिमबो सुस्रांजायाखै बैफोर सुस्रांजायै जेंनाफोरखौ लानानै बिथांमोना एसेब्लाबो माने गोसो सिङाव दुखु मोननाय दंना गैया बेखौसो आङो माबेबा मोनसे समाव माने सानफ्लांबाय थायो जों रायजो राजाफोरा मालाबाबो सानाखैमोन बे बिटिआर पिस एकर्डनि गेजेरजों लाबोजानाय एनडिबि ब्रादार्समोना बे बिटिआर एकर्डनि गेजेरजों फैखांनायनि उनाव बेफोरबायदि हालोदाव थाफैनांगोन बेफोरबायदि आलाय सिलाय थासारियाव थाफैनांगोन बेसे दुखुनि बाथ्रा दिनै एनडिबि ब्रादार्सफोरनि गेजेरावनो पलिटिकेलि इसु सोलायनानै एनडिबि ब्रादार्सफोरनि गेजेरावनो माने पलिटिकेलि डिबेट खालामहोलायनाय माखासे नुथायफोरखौ जों नुगासिनो दङ दिनै एनडिबि ब्रादार्सफोरखौ पलिटिकेलि प्लेटफर्मनि गेजेरजों डिस्ट्रय खालामनो नाजानाय डिभाइड खालामनो नाजानाय माखासे प्लेन पलिसिफोरा सोलिगासिनो दङ नंगौना नङा दिनै जों रायजो राजानि बेसेनखौ बै थांनाय मोनसे समाव जोंनि हारिनि साथाम साब्रैसो लिडारफोरा ओरैबायदि मिस इउज खालामनो नागिरदोंमोन गावसोरनि बेनिफिट्सनि थाखाय नाथाय बैसोरो साक्सेसफुल जादिया एसे जादों बिथांमोननि एसे साक्सेसफुल जानायावनो बैसोरनि स्टेजआ माबायदि महर मोनदों नोंथांमोना एसे जाज खालाम जुदि थारैनो बैसोरनि थांखिया जाय थांखियानोखि जोंनि हारिनि बर' फिसाफोरनि बेसेनखौ बहाबा माने मिसइउज खालामना फैनानै गावसोरनि क्रेडिट लाना फैनायमोन 100% जुदि साक्सेस जानायमोनब्ला अब्ला दिनैनि जोंनि स्टेजआ माबायदि जागौमोन एसे साननानै नाय रायजो राजा नोंथांमोन एसे साक्सेस जानायावनो माबायदि स्टेजआव थानो हादों बैफोर लिडारफोरा आरो 100% जुदि साक्सेसफुल जामारनायमोनब्ला माबायदि जागौमोन नाय जोंनि थासारिया रायजो राजा नोंथांमोन एक्चुअली दिनैयो जों रायजो राजाफोरनिनो गोरोन्थि होननानै आं बुंगोन आरो बुंनो सानो मानो होननानै बुङोब्ला जों रायजो राजाफोरा जाय सुबुंखौ जोंनि हारिनिनो बर' फिसा सासे बर' फिसा महरै जों बिखौ थुलुंगा होबोदोंमोन सापर्ट खालामबोदोंमोन ना होमबा रायजो राजा नोंथांमोन नाथाय बैनि गोसोआदि जोंनि थाखाय मा जोंनि हारिनि थाखाय मा जों बिखौ मालाबाबो नायबोआखैमोन जों जोंनि हारिनि सासे बर' फिसा हिसाबै जों बिखौ जेब्लायबो थुलुंगाल' होबोदों नाथाय बैनि गोसोआ जोंनि थुलुंगा मोननायजों जोंनि बेसेनखौसो जोंनि थुलुंगाखौसो बियो मिसइउज खालामबोगासिनो दङ बै समनिफ्रायनो आन्दोयै नाथाय जों गासैबो रायजो राजाफ्रा जेबो उदिसानो गैया ना नंगौ बे बाथ्राया सैथो बाथ्रा रायजो राजा नोंथांमोन खुलुमबाय जै बर' हारिनि जै बर' बिमानि